खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे आङो फैफिनबावबाय थ' जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' जागायलांनि आरो इन्टारेस्टिं थ' जोङो मोनसे भिडिअस बा मोननै मोनथामसो बेबायदिनो जों भिडिअसफोर नुनो मोनगासिनो दङ जेरावनाखि एम्बुनि गोबां हाबा सावदों थ' दिनैनिल' बाथ्रा नङा दै आवगोलनिफ्रायनो होबोबाय थाखायो दा जेन'हक जोङो मिथिनो मोन्दों आसामाव बा बड'लेण्डआवहाय अखा गैया दाब दाब जायगायावहाय ओरैबायदि माने गोरान माइआ एबारावहाय माने मा जागोन मिथिला दुखुनांथाव थ' अखाया एसे फैनायमोनब्लाबो मोजां जासिगौमोन आरोना दा जेन'हक मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ नुनो मोन्दों जोंहा बि बयसआहाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों पपुलार इउटिउबारखा ना सिनायजोबखायो बयबो थ' जेन'हक एम्बुनि हाबा होनाय जोङो नुनो मोन्दों दा उपाय गैया दाब दाब जायगायाव अखा गैया प्लास जोंनियाव गोबां टावारजों टावार जाबायना गोबां टावार लाइनबो फैबाय आरो फैबावगासिनोसो दङ थानाय जायगायाव आरो ओरैबायदि दैबाना अखाजों अखा नागारनो रोङा अखाया जेराव अखाखौ नाङा बेयावसो अखाया ज्राव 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 हागासिनो जेराव अखा नांगौ बेहाय अखा गैया थ' मा जाबावगोन ना थ' माइफोरा रानख्लंलांबाय दाब दाब जायगाफ्राव गायनो हायाखै ओरैबायदि अबस्था ना थ' दुखुनांथाव मा खालामबावनो दा बे साननैसोनि बिथोराव एसे ना थ' अखाफोरा हायोब्ला मोजां जागौमोन बयबो गायनो हायोब्ला बे समावहाय गायनाय फुनाय धुम किसुमान जायगाफ्रावथ' रानख्रबलांजोबसिगोन माथो बुंबावनो आरोना बोथोरा ओरैबायदि डेन्जार एबारावहाय दा खेथि खालामनानै जानो सानोब्लाबो जाया ओरैबायदि ना समाव बोथोरा होयोब्लासो मोनो बोथोरा होआब्ला मोना थ' दुखुनांथाव बिदिब्ला लोगोफोर आङो एसे क्लिप्सखौ होनानै होलांदों नुखाजोबनाय जोंहा बि बयसआ लानानै फैखादों बे भिडिअसखौहाय ना थ' आं बेसेखिनि भिडिअसखौनो लानानै फैदोंमोन बारा गोलाव खालामला थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबा